फंबायमोन सफैबाय दा मोजां मोजां दे बयखौबो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनाय खुलुमनाय उदालगुरि एक्स एन्ड बि वेलफेयार ससाइटिनिफ्राय बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै बेखौनो फोरमायनो गोसो खालामो जे थांनाय 22 तारिखआव NLFB हान्जाया गोजोन सरकारजों गोजोन सावरायनो थाखाय जि उदां अख्राङाव फैदों हाग्रानिफ्राय बिथांमोनखौ जोङो एक्स एन्ड बि वेलफेयार ससाइटिनि जानानै गोसो गोथारै बराय हरो। लोगोसे बिथांमोननि आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोजोन सावरायनायाव बिथांमोननो नांगौ जानाय बायदियै गोसो मोदोम जिउ आरो मेलेम होनानै बिथांमोनखौ जोङो हेफाजाब आरो मदद होलांगोन। बेजोंनो लोगोसे आं बेखौबो खावलायनो इच्छा खालामो बर'नि गेजेराव थानाय माहारियारि आफादफोरखौ मोनफ्रोमबो बर'नि गेजेराव थानाय माहारियारि आफादफोरा दल संगठनफोरा बिथांमोननि गोजोन सावरायनो लानायखौ बरायनो नांगौ। लोगोसे बिथांमोनखौ हेफाजाब मदद होनो नांगौ। गोलाव सम बर' हारिनि नांनाय जुजिनायजों माबा मोनसे मोनबोनो गोनां आद्रा थानाय फिथाइफोरखौ जेन बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों बर' हारिया मोनफुंनो हायो बेखौनो जोङो आसा फारि लाखिदों। फैबाय थानाय समाव बिथांमोननि गोजोन सावरायनायनि गेजेरजों गोलाव सम NDFBनि सोमावसारनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बा BLTनि सोमावसारनाय बा गुबुन गुबुन दल संगठननि सोमावसारनाय बर' हारिया जे मोननो गोनां आद्रा दङ बे मोननो गोनां आद्राखौ जेन बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों बर' हारिया मोनफुंजायो आरो जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैयो जौगाखांनाय फैयो बेखौनो जोङो आखाफारि लाखिदों। लोगोसे राजनीतिक हान्जाफोरखौ जोङो खावलायनो इच्छा खालामदों जाय राजनीतिक हान्जायाव थानानै दिनै सरकारखौ दैदेनबाय थादों बिथांमोना गावसोरनि राजनीतिकनि लाबालाबनि खामानिखौल' मावालासेनो जोंनि बर' हारिनि जौगानाय बा समाज फोसाबनाय बेफोर खामानिफोरखौ जेन बिथांमोना मावजेनलाङो आरो सोलोंलाङो। समाजनि गेजेराव बा बुहुमनि बिखायाव जों बर' माहारियाबो जेन मोनसे हारि बायदि थांनानै थानायनि जि सिमां बे सिमांखौ जों जाफुंहोनो हायो बेखौनो जों आसा फारि लाखिदों। लोगोसे राजनीतिक हान्जाफोरा दानि NLFBनि गोजोन सावरायनायखौ जाहाथे राजनीतिक भाबे लाया समाजनि एबा बर' हारिनि जौगानायनि फारसे सिन्ताधारा खालामनानै बिथांमोनखौ जेन सहाय खालामो। फैबाय थानाय समाव जों खौसेयै बर' हारिया खौसे जानानै जेन जोंनि मोननांगौ दाबि दावाफोरखौ जेन जोङो मोनफुंनो हायो बेखौनो खावलायदों। लोगोसे साफ्रोम NLFBनि दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर बावदों। गोबां मोजां डिसिसन लाबाय आरो खम समनि गेजेराव सरकारजों खोनासंजाबाय। दिनै गोलाव सम बर' हारिया सोमावसारदोंमोनब्लाबो गोलाव समनि गेजेरजोंसो जोंनि सोमावसारनायनि दाबि दावाखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा खोनासंबोदोंमोन। नाथाय NLFBनि दावहाखौ खम समनि गेजेराव आसाम सरकार आरो भारत सरकारा स्वीकृति होदों आरो खोनासंदों। बेनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौबो साबायखर बावदों आरो NLFBनि साफ्रोम दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर बावदों। गोजोन सावरायनो थाखाय समाजनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना सिद्धांत लानानै जि ओंखारबोबाय बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। थांनाय 22 जुलाइ 2021 खालाराव बर'नि बिर जोहोलाव दावहारु जायफ्रा दिनै हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन NLFB मुङै बिथांमोना दिनै गोजोन सावरायनायाव बाहागो लाफैबाय। बेवहाय जोङो XNDBनिफ्राय बिथांमोननि गोजोन सावरायनायाव बाहागो लाफैनायखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो जोङो बिथांमोननि सावरायनायाव बाहागो लाफैनायखौ मोजां मोननानै लोगोसे बिथांमोननि सावरायनाया जाहाथे जेन ओंथि गोनां जायो आरो थाबैनो सुफुं जायो बिथांमोननि दाबिफोरा बिनिखाय जोङो दिनै बे समाव भारत सरकार आरो आसाम सरकारखौ गुरैयै खावलायदों जे बर'निफ्राय हाथियारनि संग्रामा जाफाफिनि बायदियै NLFBजों मोनसे गोजोन सावरायनायखौ खारथाय होनानै मोनसे फिनिशिं खालामनानै मोनसे ओंथि गोनां बिथांमोननि सावरायनायखौ ओंथि गोनां जाफुंसार होनानै जोंनि दाबिफोरखौ जाहाथे जों भारत सरकार आरो आसाम सरकारा सुफुङो बेखौ जोङो खावलायहरदों। आरो बिथांमोननि सावरायनायाव साफ्रोम बर' हारिनि सुबुंफोरा
आरो बर'नि माहारियारि संगठनफ्रा बयबो बिथांमोनजों लोगोसे ओंखारफानांगौ बिथांमोननि साननाय हनायाव बिथांमोननि मावनाय दांनायाव गासै समाव बिथांमोनजों लोगोसे थाफानानै बिथांमोनखौ सहाय खालामनांगौ आरो जोंनि जि माखासे आद्रा थानाय जि दाबिफोर बेफोरो जाहाथे जों बे NLFB-नि सावरायनायनि गेजेरजों सुफुंजायो जों बेवहाय जोंनि माहारियारि संगठन आरो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो दिनैनि समाव जों खावलायदों आरोबाव जोङो बे समाव खावलायबावगोन जे NDB-आ जिबायदि गोलाव सम मोनसे सावरायनायाव बाहागो लादोंमोन थिग बेबायदिनो जाहाथे जों NLFB-नि सावरायनायखौबो बेबायदि लेहेमिया बा गोलाव सम लायालाफानो आसाम सरकार आरो भारत सरकार थाबनो बिथांमोननि सावरायनायखौ स्पिड खालामनानै मोनसे ओंथि गोनां गोरोबथाखौ बिथांमोनजों खालामनांगौ आरो लोगोसेनो आं खावलायगोन BTR आरो BTC सरकारा बिथांमोननि सावरायनाया जाहाथे जों मोनसे ओंथि गोनां जायो बिथांमोननि दाबिया जाहाथे जों मोगथां महर मोनो बेखौ गोसो होनानै नोजोर बोनानै सोरखाराव थानाय दैदेनगिरिफोरा खामानि मावलांनांगौ होननानै जोङो गुरैयै खावलायो